हेल' एभरिवान, खुलुमबाय बयनिसिमबो। आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बराय हरफिननाय थाबाय। आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालां आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आङो मैयाथ' बिटिसि बेरायहोखांबाय लोगोफोर आलासिफोरखौ। ओमफ्राय दा आङो गौरां फारसे लांफिनबावनोसै आरोना। गौराङाव बेरायहैनोनो मालाय गौरां दैसानि गुसु बारखौ जाहैनोनो आरो। दा ओमफ्राय जों थाबायगासिनो, फिरफिलि थिरफिलि गाखोलाबाय थाला लोगोफोर, थाबायनानै थांसै आरोना। जोङो बे फिरफिलियाव थांगोन फैसाखौनो जों दा ज' मेथाइ जानोसै आरोना लोगोफोर। बेखायनो जोङो दा थाबायगासिनो, गोजानबो नङा नालाय थाबायनानै सौहैयो। बेखायनो आं दा थाबायनानै थांसै होननानै लिंबोबाय आरो। आरो बिसोरथ' सिख्ला मानसि, थाबायनो हाखायोखा। दा नै जों गौरां ब्रिज सौफैबाय लोगोफोर, थाबायबोनानै। आरो नै दैया गथ'फोरखौ लब जाहोनाय आरोना बेलुन। गौरां मोनफैबाय लोगोफोर। नै दाउखि ब्रह्म गौरां पार्क, नायदो लोगोफोर। नै मोजां ओंखार दे, मोजां ओंखार। टिकेट लाग्रोनांसिगोन। टिकेट दानना हाबबाय आरोना जोङो, एन्ट्रि जाबोबाय लोगोफोर। गौरां पार्कआव दान्दिसे बार जानोसै लोगोफोर। बोरो खुसि जाबाय गौराङाव फैनो मोननानै? बेरायलुबाय नालाय। नायदो लोगोफोर, नै देबदारु बिफां सारि सारि सारि, ग्रिन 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 आरोना। नै लोगोफोर, ओइ बटबो गाखोदों। ओरै साइड दै दङ आरोना। ओमफ्राय नैबे ब्रिज, नोंथांमोनाथ' बयबो नुखाबायानो ना। ओमफ्राय ओरैजाय नायदो लोगोफोर, ओइथिंबो सारि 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 देबदारु बिफांजोंनो बिराद समायसारनाय आरोना लोगोफोर। दा थांनोसै। दा आङो ब्रिज गोजौआव सफैबाय लोगोफोर। ओमफ्राय नायदो नै, जि मोजां नुखायोना लोगोफोर। नैलाय नायदो, बिराद मोजां नुयो लोगोफोर। देबदारु बिफां सारि सारि आरो दैबो दङ जाहैबाय, बिराद मोजां नुयो लोगोफोर। ओमफ्राय दा जों जेसेबां हायो बेरायनोसै आरोना, फिसा सानैखौबो गोसोबायदि गेलेहोनोसै। सिख्लाफोर नालाय मालाय बिस्रा गोसोबायदि फट' लाबाय थायो आरो। नै आंहा इन्ट्रेस्ट गैला, लालाबो। नायबावदोलाय लोगोफोर, गौरां पार्कनि सिनारिफोरखौ देखायनोसै। बहुद मोजां जानानै दङ लोगोफोर, सोमखोर सोमखोर ग्रासजों लोगोसे गथ' गथाय जि मोजां गेलेदों आरोना। आंनि फिसालानि गेलेनायखौ दाबो गेलेनो थोखाया आरो बेनो। दे गेले दे। मिया बबेयाव गाखोदों? हर्सआव गाखोदों। दे गेलेदो गोसो बायदि, जि मोजां बारबो बारखादों आरामनो। दुद्रुनोसै मा? दे दुद्रुदो दे। 1 2 3। लासै लासैसो दुद्रुयो मालाय, गोलैजानो गियो बेहा। जि मोजांखा नाय, साफा क्लिनखा जायगाया। जुला गाखोफिनलायबाय नै, ओरै समानसो माबानांगौमोन। दे गाखो दे, सिदा बानाय आथिंखौ। मालाय एक्टर एक्ट्रेसफोरा बेयावनोबा जि मोजां शुटिं खालामफैयो, जोंफोरा गल'ल' नायनो दुद्रुफिननो नागिरलायबाय आरोना। ओमफ्राय नोंना दुद्रुनाया मारै जाखो? दे दुद्रु। ए जोंना निउटननि मामियाबो दुद्रुबाय नै। वाव लोगोफोर, जों दा बुरै हद' हद' जुला गाखोदों आरोना। उन्दै उन्दैखौ नायोब्ला माने बुरै हद' हद' मोनो आरोना। ओमफ्राय बिराद मोजां मोनबाय आरो। आयौ, ओमफ्राय फारसे फिसाला नारदों आरोना। ओइ नै बेयो आंनि बिनानाव, ओमफ्राय बेखौथ' मिथिखाबाय, आंनि बिब'नि फिसाजो। जाबाय जाबाय जाबाय, हगैया हगैया, बास बास बास। आवाव नारना हो। जाबाय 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 जाबाय, बारा बोरैबा मोनलायलाङो। जाबाय दे, बास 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 बास, हो गैया बास। गाखोनोसैलाय। दसे जुला गाखोबाय, मामि फिसाजोजोंबो एसे गाखोनांसिगोन आरोना। बेनो लोगोफोर, गौरां पार्कआ नै जि समायना रमायना जानानै दंखायो आरोना। आरोबाव नैबे मोनसेयाव आरोना गाखोबावबाय आरो बिसोरो। उइ, मामि गैया। आं गाखोनानै लोगोफोर, नै दा आङो फुलनि सिनारिखौ खिथालांबाय थानोसै। ओइ फुलनि सिनारिखौ नायदोलाय, जि मोजां आरोना। वाव, नायदो जि फसायदों आं। मोजां नंगौना नङा जोंनो? मोजां। जि मोजां। मोजां नुदोंना? रेड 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 ज' आरो ग्रिनजों रेडजों बिराद समायदों। लोगोफोर, दा जोङो गुबुन मोनसे थिंजाय बेरायनो फैलायबाय आरोना। लामाया एसे गोजौ आरो पाहारिया बायदि, बेखौनो जों मानखोगासिनो दङ जयै। दा नोंथांमोननो खिन्थानोसै आरोना आङो बे गुबुन मोनसे साइडखौबो। गुबुन मोनसे साइडआ बेनो जाहैबाय, ओरैबो देबदारु बिफां आरो ओरैबो देबदारु बिफां, गेजेरजों लामा आरोना। इउ वाव, बिथिंजाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ लाबोजाया लोगोफोर। मालाय जायफोरा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड दङ, बिसोरासो बे साइडजों बेरायो आरोना, बा जिरायग्लाङो, गोसोनि खोथा रायज्लायो, सेयार खालामलायो, बेनो आरोना। जि मोजांखा देबदारु बिफाङा नै, हास' गोदान आरोना लोगोफोर, एकदम हास' गोदानथार आरो नै। वाव, जि मोजांखा। बेफोरनोसै आरोना, सोरबाया खुसि, सोरबाया दुखु, मेगननि मोदै लालायनोसै आरोना बेयावनो। बेनो गौरां दैसायाबो बेनो लोगोफोर। गौरां दैसा सेर सेर जि गुसु बार बारो आरोना, जि मोजां बार बारदों। दा ओरै गिदिंनानै दसे गेलेहैबावनोसै जोंबो, दसे बेयावनो जिरायनोसै लोगोफोर। नै बे सेंग्रा सिख्लानिल' सियार नङा, जोंनिबो सियार, बेखायनो जों गेम जिरायनोसै। बिसोरल' जिरायनो मोनो, सोरबा गुसु सुदेम गोजोन बाराव बिसोरल' जिरायनो मोनो, सावरायनो मोनो, जों जिरायनो मोना नामा? नो जोंबो जिरायबाय आरोना। दा मेंलायबाय गिदिंनानै, लोदो लोदोबो जाथारबाय लोगोफोर। माबोरै सेम होबावगोन आं हालासो। बिनानावफ्रा माने आंखौ होनगासिनो लोदो लोदो जाथारबाय होननानै। लोदो नुफैथारदों ने? लोदो नुफैथारदोंनो लोगोफोर। दा आङो सेस्था खालामनांसिगोन, उफाय गैला। औ मामि गम गम जाफैदो बोरो मामि फिसायालाय? ए गेलेबाय थिगसे आरो गेलेबावगोन जाहैदों। ज' जिरायनानै दं आरोना जोङो। थुस बोरैबाय। खासुला। दै गुसु गुसु लोंबाय थायोबा, दै गुसु गुसु लोंबाय थायो, ओंखायनो खब जादों। बिदिनोसै आरो अबस्थाफोरा, नुखाबायना लोगोफोर, सोरबा गाबगु खुगु। नै सारि सारि बे साइडथिंबो दसे बेरायखांबाय, ओमफ्राय बैथिं थांफिनसैलाय। मामि नों गाखोनो लुगैयाखै? आइ लुगैदों। नै गाहाबो बेयाव गाखोनोसै आरोना, बिमाखौ नारग्रोबाय। बिराद भिर जाबाय आरोना। नै जुलाइआवबो गेदेर उन्दै गाखोयो, नै बहुद मानसि जाबायानो। नै लोगोफोर, बहुद मानसि जाबाय। दा जों गौराङाव बेरायफैनायाव जा फंबाय एन्टारटेनमेन्ट वार्ल्डखौ लोगो मोनदों आरोना। लाखि जि मोजां मोनबाय आं फंबायखौ नुनानै। ओमफ्राय फंबाया एसे बुंनानै होदो दे। नुफेराखैमोन आंखौ ना मा जाखो? आङो मोगथाङाव नुफेराखैमोन। फैबाय फैबाय। नायबाय थायो आरो बबे ना। जायगानि बारियालाय? सिगांनिफ्रायनो आङो बिजनिनिमोन, ओमफ्राय आङो क'क्राझारावनो थाफैबाय आरो बे खाथियावनो। मा जायगा बाल? गंगानोगोर। बै गंगा नोगोराव। आচ্ছা, आरो दिनै माथो नोंनि मबाइलाव हेन्डसाम नुस्लायदों आंखौ। मा नाम होनदों चेनेला मा? आरएस फेमिलि ब्लग। आচ্ছা, आरएस फेमिलि ब्लग। माने बाजैनि चेनेल नामा आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोर। अननानै माने जा बाजैनि चेनेलखौहाय थाबैनो महात्मा गान्धी बायदि माने नोंथांमोना साबस्क्राइब खालामना हरबानो जाबाय आरो ना। आरएस फेमिलि ब्लग ना? औ। आरएस फेमिलि ब्लग सार्च खालामदो इउटुबावहाय, ओमफ्राय अननानै कमेन्ट खालामदो, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो ना, माने गोजायाव थुनो बावथारनाङा ना रायजोफोर। आरो शेयारबो खालामदो। ओमफ्राय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनिफ्राय माने कमेन्ट खालामबानो जाबाय। औ। फुरा माने कमेन्ट खालामहरना बाजैनाव, जाहाथे बाजैया गोसो गोरबोनिफ्राय गावनि बिख्लो सिंनिफ्राय रोजा रोजा माने कन्टेन्ट लाबोना नोंथांमोननिसिम दिहुनफैनो हायो आरो ना रायजोफोर। ओंखायनो जा बाजैनि आरएस फेमिलिखौहाय माने साबस्क्राइब खालामदो, लाइक होदो, शेयार खालामनो दाबाव आरो ना रायजोफोर। औ। जाहाथे बाजैनि नैबे बाजैनि महर लुदुखे दुमब्रां नोंथांमोना नुबाय थायो आरो ना रायजोफोर, बे बाजैनि लुदुखे दुमब्रां महरखौ नुबाय थायो। डेलि ब्लग होखायो नालाय, नुबाय थाखायो लुदुर आচ্ছা। गेगे आरो ना। लुदुर गेगे नुखायोथ' आरो मोजाङानो जादों दे, साबस्क्राइब खालामबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोर। फंबायनिसिम गोजोननाय थाबाय। बेखौनो आसा खालामहरबाय जाबाय। नायबानो जाबाय आरो ना बयबो। सापर्ट खालामनांगौ, फंबायखौबो सापर्ट। नुबाय आरो ना आंनि ब्लगाव दे। बाय। बाय बाय। नै जा फंबायनि मिथिया, नैबे मिथिनो ओमफ्राय नैबेयो। बलबम फालिथ'दों। बियो मा? बे दुगा। दुगा। नैबे जा दुगा फंबाय, नैबे मिथि बिनानाव आरो ना, बिराद मोजांखा नै बेलाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुखाबायना, जा फंबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डखौ लोगो मोनबाय, ओमफ्राय दसे फुरथि रायज्लायबाय आरोना जोङो जयै। ओमफ्राय दा नोंथांमोननो आं गौरां पार्कखौ दिन्थिबाय, दिन्थिनायजों लोगोसे माने मोजांबो आरो गाज्रिबो नुफाबाय जानांगौ नायगिरिफोरा। माने बेरायबाय नालाय बेरायबाय, जेथिंबो बेरायजोब्बाय, बबेयावबाफोर गाज्रि नुदोंब्ला, माने गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बाय बाय।